Hambai, जों दिनै जोंनि बुखौ खरबजा सुबजाया बिनि हामजोब जिबि हस्पिटाल कलाजाक बथाङै नाय मायां दंखा आरो माइरं मासाया जों बर'बा गोरैजा जों अतिरपा हाव दंमानि ब जागा दंखा साइमैया जे जागाव सरकारनि हस्पिटाल फियाबा आरो सरकारनि हस्पिटाल हानो बिथिबो पाइनानै नांगौ जों आरो थांगै जामानि नों मानिबो जों समय मथे माया आंगै माइ मासाया आंगै दङ आबोनि बागै दिनैसिनि टिप्रा मथा 27 कलमपुर बिधानसभानि बिसिंग खबजाक ब्लक कमिटिनि टिप्रा मथा TWF YTF जत्त ताखुकते बुकुक जों मिलिलायो जिनि बुकुकनो जों जे सुक्तुइ किसा याफा लाइजाका अबबायनो हामनानि तो कगिया बिनि हामजोक हाइपानो माइ किसी जादा बुतुइ नंगै रागै फाइमानो आबनो जों सुबासुरि मानि जिनि कलमपुर ब्लक कमिटिनि बिसिंतै खलायो आबोनि बागै बेलायखायनो हामबाय बेलायखायनो खाकजांगो जों जिनि तेबो खागोनां दाखुकते बुकुक जों तंखांगाय जिनि ससियेल मिडियानि बिसिंतै नायतंनायरो जिनि अबुकुंनो नरक जत्त सिनिओ आमचाइनि अबुकुंनो नरक सुबा लायखांगाय बेलायनो हामनाय कारण जों ताखुकबाय ताखुक बुकुकबाय बुकुक सुबायाखाय बयबाहायखै सुबानाय आबोनि बागै जों अहाव अबनो बुजिना नांगौ सरकार साबनि बागै गरी रंनि बागैसि सरकार हंगांगाय सबका साथ सबका विकास हंगांगाय दिनै सबका साथ जनजाति बिनाश तांगै सबका साथ टिप्रासा बिनाश तांगै तांगै दिनै सिनि बुकुक माइमासे मकलनि मुक्ति कुकलंखा सिनि थांगै थांयाना आबसे आं बर्तमान सरकार चालक तंनाय प्रशासन आनि प्रश्न फैयो अ प्रश्ननि जवाब सिरिना नांगौ दिनै तांगै साथ हामबो थाङैबो जिनि ताखु बुखरो काहामगाय स्वास्थ्य परिसेबा साथ हाम काहामगाय नायजागि मानिया आबोनि बागै आं दिनै बयो नरक जत्तनो